Ngamin pulian osong simna tipra motha blok komiti tipra PWF YT dingui te yang ngani sapang sini motha no sini kono media rangno hamza matai hulmaya karo ini 31/5/2022 Mongolbar Saudinoro kasya Krismit Lani hing semua kaca, tamu hingga kaiseng oro nukjaka Rastriya Konto Protinidhi Mohanpurni local newspaper oro hanya ereng suna Madra Berkha je Rajkumar Devarmani birudde नेतृत्व ती प्रमोथानी कर्मी रगनत लाङै मंगल देवरमानो जों बिनग थाङै खायातै एटेक क्लाइ ना फायनै जोंनो एरें माद्रा बेरखा थियाबा आंसिनो मेडिया बिजनि सानाम सङो आबो एकदम फेक निउज आरो कुनो उबिग्रै एकदम टाटा गाय अबन बागनि सुदिनो प्रेस मिट मा खायया तामंगाय जों चिनी एरियानि IPFT नि नेता चिनी दामंगल बन गामको सिनिबो बवान गामको सिनिबो जों व्यक्तिगत भाबे कुनो अरो सतता करै बवान बुखाय हिसेबेनो सिनहो खायो हामजागो आं बनो आनि दारा हिसेबेनो बनो आं इको खायो हामजागो जों बाहायगे दंलायो थिया बातिनि 28 तारिखो बरक BJP o join imani porebo saigo kaisa घटना कहीं संख्याओ और जे पेपर से जजामनी आरो घटना तो हिया आइपा नंबर सिल जागो पेपर जे सिल जामनी 4-5 जन दुष्कृतिकारी आरो माने जे अब जतन सालायकिया ओंखाय घटना जों बाकी थाइबाने आरो बिनि या नगाना स्टिया केम दङ ताइ से बिनि या नगाना गिनि गोबां बरफ दङ बरफ साइमेया नगाबो एकदम मुसेल मेंचा को एरें तंग कसं तंग रनो जम दिखाई बा जोंनो जे माद्रा बेरमानो एकदम मिटा एकदम टाटा को गावबरनो जों मेडिया बिसनि रिक्वेस्ट खायनांगौ जों अबाहाय टाटा कग्रक सिया तंखायनो सावंति न्यूज पेपर गाय आं ओ मेडिया बिसनि को होना ओ न्यूज पेपर नि करनो अबाहाय टाटा एरें माद्रा केबल बेरा तांखौ रिपोर्टारो अब आं साना नायो साप्ता कायसानि बिसिङनो बर ओ जे आं बबाय वालमा गुरै बना रिक्वेस्ट खालायो अबा हायो तादाल करो बकि मीडिया साइड दं जदि सावि दं हांगाय बगन मोथांनांखौ जों एरे कायसाम बरक गाना तंनाय जों कथालाय मा तंनाय मिललाय मा तंनाय आगिन हाके मा तंनाय बादि बास जेबो खायमान जों भारत कैसा एक गणतांत्रिक देश और जान हाजन पार्टी जो खाइमानो खाइथों एवं जो खाइना भरी दङ जिम बुवाग्रा जों साजा वायलेंस खाइना के बताथादि तिनि बुवाग्रानि जे साग्लायमान जों नाहरै तिनि जरा जों कायसेपन वायलेंस खाइना भरिया खाइना बुथाइया तेबा तिनि सागाव सिगाङै ओ एडिसिनि इलेक्शन फोरबो गोबां टर्चार कासिनि पार्टी न वाइब सगा जाखा सिन कर्मिनो बुटो खाइजाखा हाइबानो जों मुंसा याकि साया बिनि बिरुद्ध कुनो साया जगत जों एदि सापां खाइमानि उपलग फानसे जों बंनो कुनो साया जों साइतनो खबरदार जेसबां थांबाय दं जेबा जेसबां दंलाय दं जेबो याकि से माला जेबो खुब चित्रा ताति सादि गाय जों नगन थाङै गार्जियन बा बिहिबो सारनो बद जों साइकाबो बिनि दाखु बुकुरनो नग तुइतन फादि जों बंनो मुंसा खाया तिनि ओ जे सामानि फल्स किन्तु जों दुख दङ हामजामो रिखागाय जों हामजामो मानो अब बाहायके ताबो जेबरक जोंनो हयतो बुजिया सेरेंजाक नायसे जातोनै र लिडारनि जागि मुंबाय जे सामखाय दङ र बरक ता किन्तु जों बाय कानो कान या बक्सा खलाय या ग्रमबो जों बाय सामखाय जफायो अबनो जोंबो नायो बुवाग्रा बाबनो नायो ओंखाय जों तो अब केबाय वालायनाय थाइया जों नायो जतन थांजाबो फायदि जतन जों खाबांसाखै जों सामखायनाय सिन बुवाग्रानि इमां जों
muktang khlainai chini greta teblena जों tunani जों gulainai saito lainai nikai जों nung bai ang bai hamdalai tongha kaise जों o dabino ma munai obno nahar mung nahari no जों tabo kebono yakudi saya pukhidrabo saya जों jotong tabo logi ring tongo nikai जों obo oyenti o kok o media tino जों chini je leader onobo जों जेसेबांनो उनखै दंदि किन्तु साजानर बमावान संनाय दर अमा फायनाय नायदार आं खायसे एग्जाम्पल लिना बुसुंगो नों बुखां बेदेगो नों गाजक आं गाजक किन्तु नों आनो जलि उनि अ बुखां बेदेग न या फांतानि खिले रेखले नों बारलि गसाय दंया साजा नों बो आ बुखां साखान आ बेदेग साखान नों बुखलाय दिनो आबना खिनि जत राजनीतिक खिनाय राजनीतिक रोंनो राजनीतिक बिदा आं कयनाम सुंगो नरगो फायदि संनाय बक्सा सिजोतन थाथाखै जों साम खालिनाय ओंखाय आंगर फैसा अबनबो सानाम सुंगो सिनि अ जे सिनि बिदे एरि माद्रा बेमानो ते सिनि दामगनो ब क्लियर के सानां थुं ब साबदा गायसिन ब बनो साइ क्लियर खायथुं अ न्यूज़पेपर बांतिनो साबदा गायसिन बिसिङो बसुनो माने अब एरें जिनै ताताल जिनै ब बिनि क्लियरिफिकेशन नांथुं ते जोंनो कमर्सान बायनांथुं ओमफ्राय आमथुं साइनो दिनै आं कगनार माने अरन मथागा सिदर दिनै मानजाखा दङ चिन डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि दङ ओमफ्राय ओमफ्राय आङो दिनै तेकेसे कक्सराम सुङो जि राष्ट्रीय कन्ट प्रतिनिधिनि एडिटर एबाखाय जे रिपर्टार अबहाय ताताल कक एरें कग्रनो सयावै तंनानि ओंथुं जदि अमा हायके देश सै दङाके जितु बिनि बिरुद्धे जों आइनत थानानै बायदंनाय बिसगां जों तेबो कतरखाय आंखौ खायलायनाय आंखौ खायलायनाय साबता कासिनि बिसिङनो बमनो क्लियर खायना आंथुं निनि सिनमं आंनि सिनमंगाय आं सिमना कन्स्टिट्यूशन नि को ब्लक कमिटी नि वर्किंग प्रेसिडेंट आं बुंगा राजकुमार देबरमा